हाय गाइस खुलुमलायबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायना लागोनाय जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय ब्लग भिडिअ आरो दिनैनि भिडिअआ आङो थास'जों नाजों संगोन आरोना लोगोफोर नायनानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनोब्ला एसेब्लाबो इन्टारेस्ट मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर नै बिबार बारिया लोगोफोर नै गोबानानैसो लानो लुगैबाय लोगोफोर बिबारखौ नै राजा खानाय सिनबाय जोंहा टक्लाखा जाबाय राजा है माइ आंबो थायो खानाय सिननाय मानसि टक्लाखा जानाय मानसिनि जानालाय बाय मा होनदों ओइ जा थांसै नोङो गारियाव थांसै गारियाव थांसै नै गारियाव मा खालामदों? नों मा खालामदों? नों दिनै खानाय सिनबाय? आं दायो मेगि संनो नागिरदों आरो दैखौथ' हरखाबाय बेयाव नै मस्ला होनोसै आरो दायो मेगि पेकेटनै आरोना दखानाव थांनानै लाबोबाय राजाजों बिफाजों ओमफ्राय दा मोनाबिलिनि जानोसैलाय आरो लोगोफोर मेगि बेखौ जाखांनानै दुगैनोसै लोगोफोर दुगैखायाखै दुगैखांनानै ओमफ्राय आरो मोनानि ओंखाम ओंख्रि संसैलाय आंहा संनाय जानायानोसै खामानिया हिन्जावफोरनि खामानिया लोगोफोर मेगिया जाहांबाय लोगोफोर नै दैया रानहांबाय आरो दैया रानबाथाय खांनोसै बांद्राय एसे बिदै गोनां जाबाथाय थावनाय मोना आरो ओंखायनो रानथाब होनोसै एसे नै बावहाय साहा एसे दं आरो साहा लोंखांनानैसो हासबेन्डजों राजाजों दखान थांदोंमोन नालाय ओमफ्राय एसे दंबावो आरो आं लोंनो होनना दोन्दोंमोन ओमफ्राय बेखौनो बिसोरनो खापसे हैफिनबावनोसै आङो दायो नै एसे लोंनोसै आरो बेखौनो बरिया रानथाबबाय लोगोफोर नै बिदैया रानथाबबाय आरो दायो ओमफ्राय बांद्राय गोलाव जानो बायो नालाय ओंखायनो बेबायदि खालामबाय आं खोस्लिजों नै ओमफ्राय दायो खांनोसै आरो लोगोफोर नै दायो हायनानै लाबाय आङो खुरैयाव ओमफ्राय राजानो थाखाय थालिर थाइसेबो लाबाय जागोन ना जालाथाय थालिरखौ जागासिनोबो आं दौदो उनाव मेगि जा फैफिनबायसो माथो मेगियालाय जाजोब्बाय माथो नोंलाय माखो एसेल' जाबावदोंबा आमोननो मायाव गाखोखो गोलैजोब्बाय नै दासो आं जादों आरो राजायानो ओंखाम दौबाय नालाय एसे लेट जाबाय आंहा जानाया बिस्रा जाखांना बेरायहैबावो एसे अखासो हालायबाय लोगोफोर नै दुगैनो होननाया होमबाबो दुगैनोसै आङो ज्राव हालायबाय नै राजानि खानाय गोनाङाव माबायदिमोन खर'आ ओमफ्राय दायो खानाय सिननानै लांथाबथा जाबाय आरो दायो ओंखाम संलायनोसै लोगोफोर दायो थास' लेमगासिनो आरो आङो नै थास'जों नाजों जागोन नालाय दिनै नाबो लाबोदों ओमफ्राय नाबो सायनांगौ आरो थास' लेमखांबाथाय ना सायनोसै ओमफ्राय थास'जों नाजों संसैलाय आरो लोगोफोर सिखा गिदिरजोंसो हालाबायबाय आं लोगोफोर सिखा फिसाखौ नागिरबाबो मोनासै नांगौबाथाय नुवा ओमफ्राय नाङाबासो नुलाबायो दायो थास'खौ हाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नाखौबो सायखांखाबाय आङो नै नाखौबो सायखांबाय आरो ओमफ्राय दायो
हास'थ'वाखै ओमफ्राय गोलाव गोलावैनो दोनथ'दों आरो आं दायो भाजि एवनानै लाबाय आलुजों सबाय बिमा ओमफ्राय आरो नै बिथिं साराय जानबाय दायो एवनोसै नाखौ फ्राय खालामनानै लानोसै आरो लोगोफोर थावा दुंबाय आरो दायो ओमफ्राय नाखौ हरनोसै आं लोगोफोर बे मोननै खर'खौ एवग्रोनोसै बेखौनो ओंख्रियावबो होखागोन आं लोगोफोर बेखौ ओंख्रियाव होगोन होननानैसो बिदि हाना दोनदों आं एवखांजोब्बाय आं लोगोफोर नै दायो फ्राय गोरान जाखाबाय आरो ओमफ्राय ओंख्रि संसै ओंख्रि सेरनायखौ लानो नागिरबाय आं मबाइलानो सुइस अफ जालांबाय ओमफ्राय दायो नै एवगासिनो आरो आं लोगोफोर जाबायानो एवनाया ओमफ्राय दायो दै हरनाय जाबाय आरो नै दायो गोदौनानै रानथाबफिनलायलायबाय दै हरनाया ओमफ्राय आरो दै होफिननोसै एसेबाव एसे मोजांनो गोदौ होनानै दायो रुइनायखाय थुग्लिबाय आङो ओंख्रिखौ एसे दायो नाखौ होनोसै आं लोगोफोर ओंख्रियाथ' गोदौगासिनो नै मोजांबो गेब्लेबाय मोजां रुइखाबायमोन नालाय रुबुबु रुइखानायखाय एसे नाफ्लेनायावनो माने गेब्लेबाय आरो ओमफ्राय दायो नाखौ हरबाय आङो दाना गोदौबावथोंसै नानि रसा एसे ओंखारबावथोंसै मोनबाय आरोना लोगोफोर खांनोसैसो आङो नै दायो ओंख्रिखौ खांनानै दोनबाय आरो लोगोफोर गुसु जानानै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।